हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो खनसे बरायनानै लाग्रोनाय थाबावबाय। ओमफ्राय लोगोफोर आं नै दा दखानाव थांगासिनो आरोना थाबायनानै हारसिं आरोना दिनै लोगोबो गैया ओमफ्राय गारिबो गैया थाबायदोंसो। ससे थांबानो मोनो आरोना बारा गोजान नङा। थाबायलांबाय थानोसै आङो हारसिं बरिंनो। ससेल' 5 मिनिटनि लामा थाबायबाबो गोजान नङा आरोना। लोगोफोर दिनैहाय मानो होनबा खानाय बोग्रा मानसि फैलायसिगोन आरोना ओंखायनो आं थांगासिनो। बुहुद मानसि जागोन बायदि मोनदों आङो दिनैबो। सोर सोर फैयो दा खोन्थिनोसै आङो। दायो आङो सकआव मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो सकआव मोनफैनाय लोगो लोगो बिसोर आंखौ नेना थाखाबाय नालाय आङो क्रिमखौ फोनग्रोनानै गासैनोबो ओमफ्राय बिसोरखौ जिरायहोनानै दोनगासिनो आरोना। बिनि उनावसो आङो भिडिअखौ लाबाय। नै बिसोरो गासिबो क्रिम फोनजोब्बाय आरोना साब्रै आरोना साब्रैखौबो क्रिम फोननानैसो आङो भिडिअखौ लाबाय आरोना लोगोफोर। नै बेसोर सानैखौबो क्रिम फोनबाय ओमफ्राय बिसोरो ओरैनो जलायगासिनो नैबे सासे ओमफ्राय ओरैहाय आंनि स्टुडेन्टफोर दङ आरोना सिखायग्रा लोगोफोर दङ। दायो लोगोफोर आङो दा बोनायफोरखौ एसे देखायसिगोन आरोना। बेयो फार्स्ट स्टेप बोनाय आरोना लोगोफोर। फार्स्ट स्टेपनि बोनानै लाग्रोनानैसो सेकेन्ड स्टेप फैबावो आरोना। बेखौ कमप्लिट बोखांबाथाय सेकेन्ड स्टेप क्रिम फोनबावनानैसो सेकेन्डनि फोरानखांनानै आरो खनसे बोबावो आरोना लोगोफोर। बेयो फार्स्ट स्टेप। नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोबजासिम भिडिअ। थिंजायहाय आरो फेसियेलनि सासे जाबाय ने फाइनाल आरोना इयो जाबाय। ओमफ्रायहाय सासे बेबो जासिगोन आरोना एसेल'सै नामा नै ओमफ्राय सेकेन्ड फोरानगासिनो। सासेनिखौ दाङाखैनो ने मोनाबाय आरो मोनाथारबाय। लोगोफोर इसोरो सब आंनि भिडिअ नायनानै फैनाय गोजा आरोना गोजान गोजाननि गोजा मानसिफोरा एसे गोजान गोजाननि मोनाबाबो थांनांसिगोन। ओमफ्राय आराम जाबाय ने खानाया कारलिथारमोन ना। बयनाबो आरामथार जाबाय ने। आरो सासेनाबोथ' मोजां जाखादो। नै जाबाय नाबो दहाय फोरानबाय थानायनिया। बेनिखौ बोगासिनो ओमफ्राय साथाम जाबाय आरोना ओमफ्राय सासेल'सै सानैया थांबाय। ओमफ्राय बोनायानो रियेल खानाया इदि बोखांनानै इदि जागोन। दालि संनो होदो माथो नोङो। लोगोफोर जोब्बाय नै इ सासेल'सै आरोना लास्टनिया। ओमफ्राय जों बेखिनियानो बाबुआबो फैबाय हस्टेलनिफ्राय। ओमफ्राय आं साथाम साब्रैल'सै आरोना जोङो गासिबो थांजोब्बाय। ओमफ्राय दायो जों न'आव थांसै दखाना हारसिं जासिगोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना। टाटा बाय बाय अबस्था गैला।